Halo लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव एबार इउटुब बानायबाय नालाय इउटुब चेनेल जालायबाय फेसबुकआव बानायबा फेसबुक जायो ओमफ्राय भिडिअ होनोसै आरोना होग्रा जानोसै आंबो माथो खालामबाय थानो ओरैनो टाइम पास खालामलाबायनोसै आं इउटुब फेसबुकफोरावनो ओमफ्राय आं दा दिनै सानसेनि ब्लग शेयार खालामनायसै जिहेतु ब्लगखौनो शेयार खालामदों नालाय सानफ्रोमबोनि रुटिनसो नालाय ओंखायनो आङो दिनैबो बिमानाव दंफैयो माने बिमानाव आङो एसे गोबाव थानाय जागोन आरोना माने आइखौ आङो नुलांबाय थागोन नोंथांमोना मानि थाखाय आं गोबाव जागोन सानफ्रोमबो खोन्थाखाबाय थागोन आं जिहेतु एडभान्स खोन्थालायनो दरखार गैलाया आंनो बिदि ओमफ्राय दिनैनि सानसेनि ब्लगखौ नायलांदो लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्लाथाय ओमफ्राय सिगांनि बायदि सापर्ट खालामफिनदो आरोना आङो भिडिअ लासै सानफ्रोमबो होनो हायाबाबो बिदिनो नायनोसै सानफ्रोमबो होनो सेस्था खालामनोसै खानायखौ देखायनो स' नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्लाथाय आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो दे लोगोफोर आं दिनै फुंनि उथिनायनिफ्राय आं मा मावदो मा जादों मा थादों गासिखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर स्टार्ट टु आंनि हाथाइ हुनायनिफ्राय लोगोफोर आङो हाथाइ हुबाथाय सेस्लायाव गिदिंलाय लामायाव गिदिंलाय ओजोंबा गिदिंलाय गिदिं हुयो आङो ओमफ्राय नै दा गेट खेवहैलायबा मोखां सुखांबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा मोखां हुगारलाया ओरैनो थायो आरोना ओमफ्राय सेस्ला सिबनोसै आं ओरैनो स्लिम जालाङो आंना हुगारलायनाङा बुथेजोब्बाय नै बिमानि न'आव फैदों नालाय गोबाव उन्दुनो मोन्दों ना ओंखायनो मेगना बुथेजोबदो आंनि खामानिफोरखौ नुबायना लोगोफोर बिमानि न'आव थाबाबो बेनो एखे खामानि आंनि न'आव थाबाबो बेनो एखे खामानि माने बिमाया मावनो हाया नालाय ओंखायनो फारसेनिफ्राय आंनो मावनो गोनां जायो आरो नुनाय मानि ए टु जेड न'आव जेरै ए टु जेड खामानि नुनाय मानिखौ आं मावो ओमफ्राय बिमानि न'आव बिदिनो मावफैनो गोनां जायो आरोना मावो आरो आङो एकदमबारे मोजां जालागेदा जाजाब्ला जुब्लानो न'आव फैबाथाय बिमानि आसुगुर हानो गोनां जायो आसुगुरा रायज्लायनाय जाजोबना फैयो हानो हायाना मेगनाबो बारा नुला ओंखायनो आंनो हाना होनोसै आंनो हाबाय थाखायो खनफ्रोमबो उन्दैयाव जोंखौ दांनाय बिलिरनाय जोथोन लाबाय दा बुरिनायाव जों लानांबाय मेगि एवनाय जालायदों फुंनि नास्ता सामब्राम बानलु होनानै एवबाय बिदि एसे एवस्रोनानै जाबाथाय गोथाव मोनबाय नै मेगि एवनाय न'आवनो गोलोमनानै सेस ओरैबायदि गोलोङो हाय आयै याम्मि जानोसै नै लोमजानायनि सल' खनलायलांबायलै हाहानो गोथाव जाखायोलै बिदि एवबा याम्मि मेगि मैया हराव माननाय मोनाखैमोन दा मानदों खोमा र' आयु मैया हराव थास'बो माननाय मोनाखैमोन ओमफ्राय दा मानबाय माबा मा होनो थालिर भाजा थास' ओमफ्राय दालि लगायजोबना लादो ओमफ्राय माननाय मोनजोब्बाय इयो जाला आंहा मेगि जादोंहाय ओंखाम उखैयाखै ओंखाम खोलैदो दे गिलास नांला लांनोसै होनबा हाय लोगोफोर ओमफ्राय फैबाबो जिरन थाया मावथि बिफाया मावलायबाय हाग्रा रज'जोबना दोनदो आइया हायाना गेन्जार ग्लब ग्लब जाजोबना दं उखैजाथ' नायबावाखै माबायदि जाखो उवालाबो मा बोरैबा जाजोब्बाय रावबो थायाबा जि गाज्रि जायो मा गिदिरखाना लावथावथाव हाग्रा लामानि हाग्रा सेस साफा खालामजोब्बाय बाबायानो दानस्रांगासिनो बिखिजानिखौबो साफा खालामबाय नङाबा आरो ओइ हाग्रा गेजेरावसो थाफैनाय बायदि मोनोमोन स्लिम जाथ'ना दङ दा बिमाया थाबायगासिनो ओमफ्राय नै फुङाव उथिनानै दाना मबाइलसो नायग्रोयो मालाय बिमाया मोजाङानो जादों बिमानो मबाइल बायना होफैनाया फुङाव उथिबाथाय माबा माबि आरो जोंखौबो उन्दुनो बारा खान्थियामोन फोजाबाय थायोमोन गाव उथिबानो गाव 5ता 4तायावनो उथियो जे जोंखौ फोजाबाय थायोमोन दा मबाइल नायनानै जोंखौ फोजानो रोंला ओरैथो आसुगुरखौ कालार फोनजोबना मा खालामना लादो नायनो दिनैनि सानजौफुनि ओंख्रिया इदो नोरसिं बिलाइ संगोन आङो नाखौ सायग्रोना लाबाय नोरसिं बिलाइजों गोथाव संनोसै सोर जानो गोथाव मोनो लोगोफोर नै नोरसिं बिलाइ ना फुल बानायनोसै आरोना सिंगि ना नोरसिं मोनहांहां गोथाव जादों जायाखै बाबा इंगितसो होहरलायबाय दख' नोंलाय नोंथ' संख्रि नाङाखै होनखाबाय ओंख्रिया गोथाव जादोंमोन ओमफ्राय आंनि थाखाय संख्रिया खम जादों नों ना खिखौ होना थावदोंमोन ओहो आं नानि थावदोंनो संदों मोजां जादों सालाया नोंसानिया सालाया रोजाना ओंखायनोथ' संख्रि गोबाब नांगौ थर मोनाना सालाय मा खालाम दे सानैबो बिदिनो मोजां जाबाय था नांलाय खमलायबाबो सानसे नांलाय सानसे अनलाय नांलाय खमलायलाय जाखायोना बयबो बोराय ख्रेब बुरै ख्रेब जालां बाय नै मालाय सुमि बोसते आब'सो जागोन ना आगैसो जागोनथाय मिथिला जिखुनु सिस्टारनि भिडिअखौ ओरैबायदि नायबाय थायो जाहैबाय आइया आयु फारसेनिफ्राय खोन्थागासिनोब्रा आंनो ओरै खालामो ओरै जायो ओरै माबायो फिसालाया ओरै खामानि मावो मायो जि खोन्थागासिनो नै आयु इनिखौसो नायबाय थायो नोङो मोजां मोना नायनो भिडिअखौ
मोजां मोनो इखानखौ आं नायबाय थायो बेसेबा मोजां मोनो बेसेबा मोजां मोनो ओंखायनो नायबाय थायो नायनो एकदमबारे इखौनो खननै खनथाम नायो मालाय लाइकबो हरलायो बहाबा जायो खोमा लाइक हरनो रोङा नायो मालायनि भिडिअ नायनानै जि मिनिबाय थायो नै बार खोलो खोलो बेसेबा मोजांहाय जोंहानि लामाया लोगोफोरनि ओमफ्राय अखा हानानै अबस्थाया माबायदि जादों नायनै इखिजाबो दै लामाया लोमस्रावजोबो ओमफ्राय जोंहाना नैयावनो ना गुरबा बिराद ना मोनो आरो ना लोगोफोर ओंखायनो आं ना लांबाय थानो मोनो ना खाथियावनो मोनो नालाय बिमायाबो नै आखाइया बेयाव फैसा साननाया 2500 आंहाबो मोनदोंहाय नै 1000 फंबाया होदो फंबायनि गिफ्ट थेंक इउ बिदिनो थाबाय थायो जों बिमादों आंजों ओरै जिरायलाय थाबाय थायो सानैबो ओमफ्राय बिमाया लोमजादोंसो आरोना आं न'आव फैनाया गाबोन नङाबा सबनिया डक्टरनाव लांनांगौ आरोना नै ड्रागन फिथाइ मोनजायाखैनो नायनाय माबायदि जायो सिलं एसे गिदिर जादों बिसोर बिफा फिसा ड्रागन जाफेराखै गायसोमोन नैखिजा बिफा नैखिजा फिसाला बिमायाबोथ' जाफेराखै जाफेराखैनो बिमायाबो हरनो एसे खेबगासे जोंलाय गामिनि मानसियालाय बहा मोनजानो बेफोरखौ गामिनि हुदा होनलाय बाबायाबो मोनजाफेराखैमोननो आङो फेसबुकाव खोन्थाहरदां लोगोफोरनो फेसबुकाव खोन्थाहरदां माबायदि सोमसोम जाबाय नामा नों जाया आरो दे